खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ बिथुन रामसियारिनि माखासे गोनांथार डकुमेन्ट गोमादों। तामुलपुर जिल्लानि कुसुबारि ओनसोलनि बेन्दोंआव थानाय गगमारि गामिनि बिथुन रामसियारि मुंनि सुबुंनि माखासे गोनांथार डकुमेन्टफोरा गोमादों। डकुमेन्टफोरा फारियै पान कार्ड, भटार कार्ड, आधार कार्ड, एटिएम कार्ड, केन्टेन कार्डफोरा गोमादों। बेनिखायनो सोरबाफोर डकुमेन्टफोरखौ मोनसनबायदोंब्ला 8115871732 मबाइल नाम्बारनि गेजेरजों खोन्थाहरनो खावलायदों गोमाजानाय सुबुङा। नैथि खौराङाव दङ म्यानमाराव बांग्रिजों 1000नि बांसिन सुबुंफोरनि जिउ खहा। 7.7 मेगनिट्युड गोहोनि गिख्रंथाव बांग्रि मावनायजों म्यानमाराव दासिमाव सा 1000नि बांसिन सुबुंफोरा जिउ खहा जायो आरो सा 2376निबो बांसिन सुबुंफोरा जोखोम जादों होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि खौराङाव दङ छत्तीसगढ़नि सुकमा जिल्लायाव रौनिया हानजा आरो नक्सालिफोरनि गेजेराव मोगा-मोगि गावलायनाय जाथाय। मिथिनो मोननाय बादिब्ला बे गिख्रंथाव मोगा-मोगि जाथायाव खमैबो 16 नक्सालिफोरनि जिउ खहा आरो 2 रौनियाफोरा गोब्राब जोखोम जायो। सुलुङा फोरमायनाय बादिब्ला मैयानि फुंनि समाव सेन्ट्रेल रिजार्भ पुलिस फर्स आरो नक्सालिफोरनि गेजेराव गिख्रंथाव गावलायनाय जाथाय जादोंमोन। बे गावलायनाय जाथायाव 16 नक्सालिफोरनि जिउ खहा आरो 2 रौनियाफोरा गोब्राब जोखोम जादों होननानै सुलुङा फोरमायदों। मावख'गिरिया फोरमायनाय बादिब्ला जिल्ला रिजार्भ गार्ड CRPFनि रौनिया हानजानि गेजेराव मोनसे जथायै रौनिया हानजाया नक्साल बेरेखा अपारेशनखौ जागायदोंमोन आरो अपारेशनाव ओंखारबोनाय समावनो रौनिया हानजा आरो नक्साल उदखारि हानजानि गेजेराव गावलायनाया जायो। मख'नो गोनांदि बे बोसोराव छत्तीसगढ़आव गुबुन गुबुन इनकाउन्टार जाथायाव दासिम उदखारिफोरनि गासै 132 गोथै सह'खौ बोखांनाय जादों होननानै फोसावबावदों मावख'गिरिफोरा। आरो मैयानि छत्तीसगढ़नि सुकमा जिल्लायाव जानाय बे जाथायाव जिउ गोमानाय नक्सालिफोरनि गोथै देहाखौ दासिमाव 16ल' बोखांनो हादों होननानै सुलुङा फोरमायदों। दायो बे जाथायनि सायाव गोख्रों नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ होनना सुलुङा फोरमायबावदों। ब्रैथि खौराङाव दङ BA उथ्रिसार जानो हानाय फरायसुलाफोरा दानफ्रोमबो 2500 रां मोनगोन। रायजोनि लाख लाख फरायसुलाफोरा 1 बोसोरसिम बे रांखौ मोनबाय थागोन होनना गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावनानै होदों। बाथि खौराङाव दङ समाज सिबियारि एबा जाफुंसार फालांगिरि मनरन्जन ब्रह्मनि बाखनायथाव हाबाफारि। थांनाय मैया BJP दोलोनि दैदेनगिरि समाज सिबियारि एबा जाफुंसार फालांगिरि मनरन्जन ब्रह्मआ 8 नं दतमा बियाबनि सिङाव थानाय सोनाब सारागाव, मुसलमानपारा, खोला सारागाव, आइबान्दार, सियालकान्दी आरो मावामारि गामिनि थागिबि आइजोफोरनो फैबाय थानाय ईदखौ नोजोर होनानै रमजान समाव साफ्रोमबो आइजोफोरनो गांफा गांफा सारि राननानै होदों। मख'नो गोनांदि मैयानि बे सारि राननानै होनाय हाबाफारियावनो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि मददगिरिफोरा BJP दोलोखौ मोजां मोननानै BJP दोलोआव जगदान जाफैनायखौ साफ्रोमखौबो दोलोनिनो गांफा गांफा माफ्लारजों लोगोसे टुपि गानहोयो। दतमा मण्डलनि आफादगिरि नन्दलाल नार्जारी आरो समाज सिबियारि एबा जाफुंसार फालांगिरि मनरन्जन ब्रह्म बिथांमोनहा बरायना लादों। द'थि खौराङाव दङ चिरां जिल्लानि सान्थिफुराव 27, 28 आरो 29 मार्च खालि दुलाराय बर' हारिमु आफादनि खुंगा 21थि बोसोरारि जथुम्माजों खुंफुंजानाय रैसुमै खबाम बादायलायनायाव बाक्सा जिल्ला मसलपुरनि सनिया ब्रह्म बिथांजोआ सेथि मासि, नैथि मासियाव चिरां जिल्ला थुक्राझारनि सांग्लां नार्जारी आरो थामथि मासियाव क'क्राझार जिल्लानि निरन्जन ब्रह्म बिथाङा देरहासार जानो हादों। स्निथि खौराङाव दङ बिटिआरनि मावफुं सोद्रोमा उकिल मुसाहारिनि मोनसे बाखनायथाव हाबा। मुसलमानफोरनि जानो गोनां गोथार ईद फोरबोखौ लोब्बा लाखिनानै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा उकिल मुसाहारिया गावनि कुसुगाव बियाबनि सिङाव थानाय मुसलमान हारिनि आइजोफोरनो सारि राननानै होदों। गोबां सुबुंफोर दङ जायफोरा ईद फोरबो एबा रंजानाय फोरबोआवबो मोजां गानग्रा जोमग्रा बायनानै गाननो हाया। बेखौ नोजोर लाखिनानै गोरिब थाखोनि आइजोफोरनो मावफुं सोद्रोमा उकिल मुसाहारिया गावनि नाजानायनि गेजेरजों गामि गामि हाबनानै सारिफोरखौ राननानै होदों। बे हाबाफारियाव मावफुं सोद्रोमा उकिल मुसाहारि बिथांजों लोगोसे UPPL दोलोनि माखासे मावथिफोराबो बाहागो लाफादों। गुबुन फारसेथिं जानो गोनां गोथार ईद फोरबोनि थाखाय गासैबो मुसलमान हारिनि सुबुंफोरनो हामलायथि बावहरो मावफुं सोद्रोमा उकिल मुसाहारिया।
दाइनथि खौराङाव दङ दुलाराय बर' हारिमु आफादनि खुंगा 21थि बोसोरारि जथुम्मायाव बाहागो लाफैनानै मदद होफैनाय, हाबाफारि खुंनायाव मदद होबोनाय ओनसोलनि सानसुमै दैदेनगिरि रायजो राजाफोरनिसिम साबायखर बावो बानजाय आफादनि गाहाय लेंथुमगिरि मृत्युंजय बरगयारिया। गुथि खौराङाव दङ बेरगावआव लामा आरो मडेल अंगनाबादि मिरु नयंनि गाहाय खुन्थिया गायसनदों आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया। थांनाय मैया 29 मार्च खालि फुंनि समाव RIDF नाबार्डनि सिङाव बेरगाव साहा बागान फेक्टरिनिफ्राय रङाजुलि गामिसिम फोनांजाब लामा, गरासाल आरो खासियासुबा मडेल अंगनाबादि मिरुनि थाखाय नयं लुफुंनायनि गाहाय खुन्थियाखौ गायसनो। बे खामानिफोरखौ फैगौ दिसेम्बर दाननि सिगाङावनो आबुं खालामनो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिथोन होदों होनना फोरमायनानै बिबान मोननाय खामानि मावगिरि बिथांमोनखौ मोजाङै मावफुंना रायजोनि मोजांनि थाखाय खामानि मावनो खावलायो बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा। जिथि खौराङाव दङ क'क्राझार जिल्ला XNDF-B वेलफेयार एस'सिएशननि बानजायनायाव कुसुगावनि लाब्रा बाजाराव लोगो हमलायनाय हाबाफारि खुंफुंदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कुसुगावनि लाब्रा बाजाराव क'क्राझार जिल्ला XNDF-B वेलफेयार एस'सिएशननि बानजायनायाव XNDF-B वेलफेयार एस'सिएशननि गासै सोद्रोमाफोरखौ लानानै मोनसे लोगो हमनानै सावरायलायनाय हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जायो। बे हाबाफारियाव XNDF-B वेलफेयार एस'सिएशननि गाहाय नेहाथारि दिलरन्जन नार्जारि, XNDF-B एस'सिएशननि फाइनान्स सेक्रेटारि एबा गसाइगाव जिल्ला UPPL दोलोनि लोगो आफादगिरि लकनाथ नार्जारि, क'क्राझार जिल्ला XNDF-B वेलफेयार एस'सिएशननि आफादगिरि आगस्तिन बरगयारि बिथांमोनजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो। मैयानि बे हाबाफारियाव बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ लानानै आरो बारग' NDFB-फोरनि थांनानै थानायनि राहानि थाखाय XNDF-B वेलफेयार एस'सिएशन आफादा मा हाबा मावगासिनो दङ बे आयदाफोरखौ लानानै गोबां बाथ्रा सावरायलायनाय जायो। मैयानि बे हाबाफारियावनो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा उकिल मुसाहारि बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लादों। 11थि खौराङाव दङ माखासे बारग' NDFB-फोरनि NIA केसआ मिरुनिफ्राय आसामाव सौफैसिगोन। माखासे बारग' NDFB-फोरनि NIA केसखौ मिरुनिफ्राय आसामाव लाबोनो खामानि मावनायनि थाखाय बिटिआरनि CEM प्रमद बर'निसिम साबायखर बावहरदों XNDF-B वेलफेयार एस'सिएशना। 12थि खौराङाव दङ चिरां जिल्लानि सिङाव थानाय सिडली नोलोबारि गामिनि आलारि क्लाबनि मावख'आ गिजि गब्लं जानायखौ जिसुआ सुमफ्रामारि बिथाङा गावनि रांजोंनो बानायनानै होयो। बेखौ लानानैनो गामिनि रायजो राजाफोरा जिसुआ सुमफ्रामारिनिसिम साबायखर बावहरदों। 13थि खौराङाव दङ साथाम बर' हिन्जावा लाभ जिहादीनि बोलि। साथाम बर' आइजोफोरा साफिकुल हक मुंनि सासे मुस्लिम सेंग्राजों बोलि जानांदों। साफिकुल हक मुंनि दुथाङा गिबियाव मोजां मोनलायनायनि फाव दिन्थिनानै उनाव ब्लेकमेलिं खालामदों। साफिकुल हक मुंनि दुथाङा गावनि सिनायथिखौ लाखुमानानै साथाम आइजोखौ जिनाहारि खालामनो सोलो बोलो खालामो। खौरां मोननाय बादिब्ला साथाम हिन्जावखौ सानसारियाव थानाय गंसे हटेलाव फैयाब्ला समाजारि बिजोङाव सिगांनि गाज्रि भिडिअ' सावगारि बायदिसिनाफोरखौ हगारनायनि हुमखि होदों। बे जाथायखौ खौरां मोननानै हिन्जावफोरखौ हेफाजाब खालामदों। रङियानि बीर लाचित सेना हान्जाया आरो बीर लाचित सेनानि सोद्रोमाफोरा लांसुनिया शफिकुल हकखौ हमनानै सानसारि पुलिसनि आखायाव गथायना होयो।